दादि BTS इलेक्सन जानो थांगासिनो दङ नों माने बेखौ एसेबां मोजां मोनदों? आङो प्रदीप नार्जारी फैगौ जोंनि इलेक्सननि थाखाय आङो भट होनो थाखाय थियारि जादों। जोंनि मानगोनां जोंनि हाग्रामा शिब सारनि थाखाय जों गोबां बेबादि सिगां थांलाय फैलाय खालामनो थाखाय जोंहा लामा सामा गैयामोन। बेनि थाखाय जोंनि हाग्रामा सारा गोबां लामाफोरखौहाय जोंनोहाय बानायनानै होनायनि थाखाय आङो जोंनि शिब सारखौनो आङो देग्लायबो सापर्ट खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे आङो सापर्टजों लोगोसेनो आङो नैबे जानजिखौबो आं लानाय जादों आरो नैबे खर'आवबो आङो टिका सापखौ हानानै लानाय जादों। बेनि थाखाय आङो हाग्रामा सारनोनो आंबो देग्लाय हाग्रामा सारखौनो आं देरहा होगोन। गोजोनबाय दे।